स्टेशन खाथिनि मानसिफोरखौ मिथिगौ स्टेशन खाथियाव आं स्टेशन खाथियाव एसेबां मिथिया बे जा भागेन दंमोन सासे ए मा नाम खगेन स्वर्गियारि दिरे जुनाय आइबिआव साख्रि मावोमोन साख्रिया गैला खोमा दा जोंहा मादै मोनासो मिथिगौमोन आं मिथियाना रिटायार जानांगौ दा माने आंजों समान समानथ' फरायनाया बे एखे क्लासावनो फरायदोंमोन दा आंबो रिटायार जाबाय रिटायार जानांगौ दा बबेनिफ्राय फैदों नों आं सिरिबानिनिफ्राय ट्रेनजों थाबायनासो फैयो आं थाबायना ओरै ना गाय नदि खाथि अबाव थांदोंमोन इयाव फैदों लेखा फैदों बेंकआव फैदों फैसा बहरनो फैसा मोनाखै मोनाखै मानि फैसा पेन्सननि फैसा पेन्सन मोनो मोनबाय दं साख्रि मोन्दोंमोन ना आङो रिटायार जाबाय मा साख्रि बिनि पेन्सन महरैमोन साख्रिया आंनिया अफिसनि नामा RWD होनो RWD रेलवे रुरेल वर्क डिपार्टमेन्ट होनो रुरेल वर्क डिपार्टमेन्ट दा पेन्सनल'सो मोनो रिटायार जानानै ना बोसोरबैसे मावखो पेन्सना बोसोरब्रैयाव हाबबायानो पेन्सन जानाया बोसोरब्रै मोनबाय माने दा मोजां दा मोजाङानोथ' दा अबाव थायो दा अबाव थायो अबाव थायो सिरिपानियाव जाबाय न'आ न'आ सिरिपानिफ्रायनो फैदो दा थांफिनगोन थांसिगोन दा दिनै ओंखाम जानो ओंखाम जायालै जानोबा जा खुरनानो जायादै ओंखाम जाया उखैयाखै खेबसे खांखु बस्तियाव दावराव जालायाखैमोन बर'फोरजों दिउरिफोरजों जालायदोंमोन इमान गोबावजों फैदों दिउरिफोर जादों आदिजों बे फोथाराव खेथि मावग्रा मानसिफोरजोंसो जालायदों ओंखाम जाबा खुरना होनियाखौ जाया दे होनबा जायाबा